सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं जादों दा जोङो सासे सानै बै नङा बे नंगौ सेल्फ हेल्प ग्रुपनि मान्थलि कालेक्सन जायो जोंना नै फैसाफ्रा रग' रग' दंखायो बिसिबां खाङो जों टटेल 11 जन आरोना ओमफ्राय एकाउन्टावबो बिराद बुरजा दं आखायावबो बिराद बुरजा दं ओमफ्राय बेरायहैजोबनानै दं आरोखि दा फैबा ओरैबायदि मार्डार जागोन ना जोङो सोंनांगौ आरोखि जों नेक्स्ट माबायावसो निउ इयारावसो माबायाव अबाव बेरायहैगोन होनदोंमोनलाय जोङो एसे गोजान गोजान जायगायाव माबा लादों आरो दा बेखौ बुथुमजोबनानै थांगोन आरो जोङो ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबा नुगोन आरो स्टेप बाय स्टेप ओमफ्राय दा लिर जायगायाव बेराय खना दं नामा ओइ खना फैनो सानसे जि दानखायो सयथिबो हाजो आगर आं बिसिबां थाखा होफैदों आच्छा नोंसिनि थाखा होबाय आलदा बेना एसे जोंनि बायदि जाराब्रा एसे आलदा मिटिंआ जोब्बाय चलो दख'ना नायनो चलो दख'ना नायसै गामिया जोङो दानो आखुजिफ्रा मालायनि दख'ना औब्रा दिनैनि मिटिंआ जोब्बाय सेल्फ ओमफ्राय रायजोफ्रा 10,000 मोनबा सोर मा मा सानदों खोन्थादौदि सोरसि फुजायाव मा मोनो बेखौ रायजोलाय नोंहा मा सानदों खानाया एसे खंख्रि फुजानि उनाव मोनबायलायनो दानाबा फुजानि उनावबा माबानि जालायबाय निउ इयारनि बोजागोन होनबाबो ना आंहा खिंख्रिसो खालामजागोनहाय खिंख्रि ओमफ्राय नैबे खानाय गनायखौ एसे बन्द खालामनायनि सार्जारि खालामनानै दख'ना नायफैदों मिटिं जोबनानै बारा दख'नाफ्रा नै जों बायग्रा जि बुरजा फैबाय माखासे उन्दुना दं आइया दहायबो खोनागासिनो आंना बिदन गैलालै लानासो गांबेसे 12 खैथा हाखो गांनै 10थासो नै नांगौबा लकेल आयु पियर लकेल लायनो गांनै हाबायनो लानांगोनलै बैसागुनि लाखानानै दोननांसिगोन खैथाखा मोनथिथ'आ फानथ'वाखै 12,000 11 थ' ओइ हाबा गांसे लांफैगोन आं गेजेर हांनिखौसो लागोन गोदान सानिखौ लाथ'ला ओरै ओइ जाम्बा लाना दोनखानोसैब्रा रावबो दंना दख'ना नायग्रा मोखोना गुरिया गोगोम जि दायोलै आव माथो माखौ दोंब्रै होनो आंना दोंब्रैमोन गारफिना दोंथामल' लाबाय आङो गांबेसे सोरांसे दा साबेसे हाखो सानै हाबाय 10 जन दंबावोसो गाज्रिथारबावनो दहायनिफ्राय खोनाबाय थानाय सासेखौबो आङो ओमफ्राय माइदि बावसोलै ना माइदि जों जिराया नों जोंनो जेबो दाखालाम जों आगर नायग्रासो मोजांथार गाइसमोन सोरनोबा नांगौबा लकेल मोखोना गुरियाव बिराद दायो उइभिं दंजोबो न' आंनावल' गैया आरो सोलोंनाय नुवाखै बिसि मोजां आरो मा नांबावगौ बैहा मानो बिदि जादों औ बै सिरा गेजेराव गान्दैनि नांनाय खै हाजारलै सोरां सि बेखौ 2000 फानोनोलै फाना नङा ओरैनो सोंबाय आरो दा दामफ्रा गेजेर आं दाख्लै सोंबोखाबाय 2000 माइदिनि ना बिदिखौ मोनखायोलै बिदिनो 2000 दे दाग्रोदो देनां गेजेरनिखौ फसायथावथावबा लांफैगोन फिथाइ एथ' उन्दै थाइथाथायाव थायबाय र' नैबे जाहैबाय मोखोना गुरिनि साबेसे उइभिं खालामो न' बेवहाय सोङो एसांबो गोलावखा लामाया द्राम लकेल द्राम नेचारेल द्राम ओरै सानै नायबाय माखासे सोङाखै सानै साथाम दंबावो सान्दुं दुंनायखौ नेदों दा बे सान्दुं दुंबाथाय बिसोरबो सोंसिगोन आरो सेस ओरैजाय जोंनि साफाराथिं बारा दाया माने आंथ' रोंखाया लिसावनो थाखाया ओमफ्राय ओरै खोला फाराथिं जग्रबसे 10-12 जनसो गोगोम दायो सोरबा दख'ना
फानग्राफोर बेफारिफोर दंबा लांफै मोखोना गुरियाव कन्टेक्ट खालामहरनो हागोन मोखोना गुरियाव नैबे जाहैबाय आंनि ग्रुपनि मेम्बारनि गलापि महर नैबे जि बिरबाय नैबे ओमफ्राय आगरा बयजों एखेमार सोरांसिनजों साबेसे नोंना साबेसे साबेसे गांबेसे 11ता साबेसे हाखो औ दासो दादोंदां बरियाखालै माखौ खावलाय होनो ए ओरै फारसे ओरैजाय गिदारे उइभिङा उइभिङा बेना न' सिङाव बिल्डिं सिङावसो नै बारगोनसो आंबो गोजानथार बेना जि गोजान उहु बरियाखा सालुनाव नै बेना बेखौ मा होनो खासि हाथाय नामा आसि आगर रोङि मानसिजों मा जाबावनो मा गुफुरखौ बे दां नै बिदिखौ जि दाख्लैमोन नायगासिनो बे होबाय थादों ओमफ्राय दा साबेसे हाखो बियो गांबेसे बेना 11ता हायो दोंब्रै दाहोनानै लांफैनांसिगोन दुलुरनिखौ आं दोंब्रै माने मारै जायो दोंब्रै बेखौ खान्दा नुगोन ओमफ्राय बेखौ एसे खान्दा नुगोन आगरखौ ओमफ्राय बेखौनो बानायफिनजायो मारै जायो आं बैखौ माखुनि खुन्दुंखौ 6 बार बोला एरनायनि 6 बार दाबायब्रा बेहा ओमफ्राय 4 बार होबानो थुमफ्रु जासिगोन आच्छा आं गांसे लानो लुबैदोंमोनलै बेखौ डाक्टरनाव फसायगासिनो खय हाजार हरदों बे है खय हाजार हरदों 15 थाखा लानांसिगोनहाय गांसे दाख्लै आंखौ सोंनायाव लाया माया दानायफै नोङो होननायखौ नुवाखै आंखौ नायफैलायबाय मोनसे रावबो गैया दां जि दाग्राफ्रा नायनि बिमा दायोना फिसा दायो गांबेसे लायदाबे नामा आं जिरायदा जिसो नायफैदों जिरायथ'ला जों नायखौना नायै जों अबेबा सौदावनाङि जायगायाव सौदावहैसनबाय हिनजाव गोदानसो नुहैसनलाबायबाय ओइ मेथाइ लायलाय नोंसिनाव थांनो जों मेथाइ लायफै नोंसिनाव थांनो बिसिनाव थांसै मिथिं जोबनायनि मेथाइया गोथाव साहाजों साइज जानाय दे नैबे ग्रुप मेम्बार सासेनाव फैबाय लास्टलि बेनाव जि गैया जों मानसिखौसो नायनो फैदों अबस्था मोजांब्रा गुड निउज हेल' मानसि दंना गैया जाखो टमी माबा जनि मा नाम मानसि गोरलै दं नामा जि गोराखौ लादों जा खाम दा थाङो वेलकाम नोंसोरखौ बोरै सौदाव फैलाबायखो जोङो साहाया सौफैबाय गोजायानो मोजांब्रा गेस जाया जेबो जाया मेथाइ जाहोनो फैबाय जोंसो स्राय खामानि मावहोफैबाय लाल साहा स्राय लोंसैलै बेलासिनि मस्ला होनाय गोथावथार पकरि सौफैलायबाय मेथाइ साहा लोंखांबाय पकरि सौफैबावबाय मा जानो जोब्बाय प्रग्रामा जोब्बाय प्रग्रामा जोब्बाय थांसै गैला स्कुलाव जाजोब्बाय साहा पानि लोंखांबाय दा गावबागाव न'आव थांलायलायनोसै माने मोनाबायबो नालाय गावबागाव अफिस डिउटि जालायबाय संनाय खावनाय जोंनि अफिस डिउटिखौथ' आरो मा होनबावनो ओंख्रिया मा जायो नायनोसै ओमफ्राय आंबो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै सेल्फ हेल्प ग्रुपआव बाय नायलाबायनानै साबसक्राइब खालामलाबायना होनदोब्रा नायदो थाब साबसक्राइब खालामनानै होदो बाय ओमफ्राय दख'नाखौ सोरबा फसायलाबायदोंबा खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टफ्राव आङो मालिकफोरजों रायलायनानै एसे डिसकाउन्टफ्राव हरलाबायनो थिनगोन आं